बिमा फिसा मोनफैलायबायनो स्कुटिजोंसो हार्दिकनि न'आव थांदों हार्दिकनि न'आव थांनि हार्दिकआ आथिं बायदोंनो आथिं बायनायाव नाहैनो हालल भरिखान सां कन्ट्रोल दुख बायसोलै प्लिज लोगोफोर नायनानैल' थानाङा अननानै साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ आंखौ सापर्ट खालामदों गुड मर्निं लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअजों फैफिनलायबाय आङो नायलांदोलाय दिनैनि आंनि भिडिअफोरखौ दिनै जाहैबाय सानडे फिसालाया माबा जानोनो सानफ्रामबो बेखौनो जानो लुगैबाय थायो बिटजों बानायनाय रुटि होमबा नानानै लाग्रोनोसै आं लोगोफोर मानोथो सानसे जाहोखो बानायनानै दा सानफ्रामबो नांबाय थागौ सोलाबाबाबो बानायनांगोन आरो अबयसे बिदि जाहोनो हाबा मोजां दाख्लैनो एसे गथा गथा खादोंमोन दिनैनो गथा गथा गैला बे मोजां जादों दसे खोबना दोनसां सासेयाबो सिखारबाय सा मोनबाय फुंनिफ्रायनो गेलेनाय आयौ गेलेनायाबो बिसनायाव दा फरायबाबो बिसनायाव फरायगोन सानदेआव मानसिया फुङावनो सिखारनानै लेखा फरायजोबो नोंहा मा खालामो लेट सिखारो मा फैदों आरो लेट सिखारो लाजिदों बिदिनो नाखांबाय आं लोगोफोर एवहैग्रोनोसै बिबारखायसे बुरजा बानायबाय आं लोगोफोर मानो होनबा फुङाव ओंखाम जाबाय थाला 9टा जाखानसैयानो सिखारनायाव लेट जाखादों नालाय बेखौ एवग्रोना लानोसै सासेयाबो मोखां सुदों ने अलसियासो बिदि मोखां सुयो खारलांलायबाय एसे घि होस्रो होस्रो एवगोन आङो कुकार दाखनिखौबो बेयावनो दोनफ्लांदों माबा रुनाया बिट रुनाया गेसाबो जा लेथ्रा जादों रेसिपि बानायनायाव बेसेबां टाइम नांगौ ब्रेकफास्टआ जोंना सानडे स्पेशेल ब्रेकफास्टआ गेलेनोसो खालामबाय जानानै फरायनांगौना किद' मालायफोरा फरायबाय नोंहाल'सो फराया फुङाव दा दिनैथ' फरायनायानो नङा जोंना ब्रेकफास्टआ लोगोफोर फैदो बाबा फैदो बिदि जायो सोरबा गोथावथार मोनथारदों सानफ्रामबो बेखौनो जाबाय थानो लुगैयो गोथाव मोनोनो खालि बिट आरो रुटि बिटजों बानायनाय रुटि थाब जानानै लेखा फरायदो दसे दे बाबाखौ एसे फरायनो होनानै नै दालि बासिलायबाय लोगोफोर जा गरमलै नोंसिनिथिं माबायदि गरमालाय जोंनिथिं बिराद गरमथार दालि बासिदों आरो बेनि फरायनायखौ देखायनि र' नोंथांमोननो माबायदि फरायो आंनि फिसालाया माबायदि फरायो उज्ज्वला जोंना उदै सायोना साया साया ओइ नैथिंबो टेबोल दं बेयावबो दङ उन्दैनि टेबोल जनानै गेलेनायाबो बिसनायाव फरायनायाबो बिसनायाव टेबोल माखा ओरैनोसो थाजोबो ओरैबो दं ओइ नै टेबोल गंसे फरायनो दोनहैदों मालाबासो गोसो जाबा फरायो आरो बेनो आरो नै बेयावबो मालाबा गोसो जाबासो लिरो उन्दैनि टेबोला ओरैनो थांबाय सानसेबो लिराखिसैबो फरायाखिसैबो उन्दैयावल' एसे लिरदों लिरद' थाब थाब पास्ता बानायनानै होगोन आं दे पास्ता बानायना होगोन आं थाब थाब लिर एथ' गोबाव फरायो नामा आरो सिखारनायानो लेट सिखारदों सानडेआव मानसिफोरा मा खालामो सानडेआव मानसिफोरा मा खालामो थाब सिखारनानै मालाय ड्रयिं आखिनो थाङो आर्ट क्लासाव थाङो नोंनोथ' आर्ट क्लासबो होबावाखै आङो न'आवनो आजादि थानो होबावदों गेले गेले लिरनो होदों दे पास्ता बानायना जाहोगोन आं बाबा थाब थाब लिरदो जल्दि फिनिस खालाम आं बानायनोसैयानो रबिबारनि भिडिअखौ माला मोनगोन मिथिला लोगोफोर जा लेट जाखायो भिडिअफोरखौ आङो समायावनो बानायना दोनो ओमफ्राय आपल'ड होनायावसो एडिट खालामनायावसो जा गोबाव लायो आरोना फिसालानोबो टाइम होनांगौ नालाय टिउसन आरिबो गैया आंनो फोरोंनांगौ जायो आरो बाखि न'नि खामानिखौ मावनो गोनां जायो नालाय एडिट खालामनायावनो बिराद गोबाव लायो ओंखायनोथ' दिनै रबिबारनिखौ माला मोनगोन मिथिला लोगोफोर थेवबाबो अननानै नायबानो जाबाय आं भिडिअखौ फरायनो होनानै नै माखासेखौ सुग्रोनोसै आङो सुहैग्रोनि गोरो लिरहैदो ना गोरो पास्ता बानायनोसै आङो थांद' थाब थांदो मेगनालाय मानो गेदेर पास्ता बानायनो होननायखाय थांद' आइसक्रिम जाबाय थायाबा नै बेफोरखौ सुना होनोसै आं खावसे वासिङाव ओमफ्राय खावसे आखाइजों सुनोसै इउनिफर्म आरिखौ आखाइजों सुनोसै ओमफ्राय नैखौ वासिङाव होनोसै बेखौ बेयाव वासिङाव होनोसै बेखौ आखाइजों सुग्रोनोसै लोगोफोर स्राफोरनि आङो दोनथ'खौ जाननानै आङो पास्तायाव हैनोसै लोगोफोर 39 मिनिट लागोन सुनायावनो आं नेबाय थाला पास्ताखौ रुहैग्रोनानै बाखि खामानिखौ मावग्रोनानैसो जिखौ सुग्रोनोसै ओमफ्राय खावसेखौ सुहैग्रोनोसै आङो
जिखौ होना फैनानै एबार वासिङाव होना फैनानै पास्तानि जगार लाबाय लोगोफोर आङो पास्तानि जगाराव आं लादों सामब्राम बान्दा कबि एसे केपसिकाम ओमफ्राय माबा टमेट' गोसानै बानलु बोरदोन थाइसे होगोन आं थाइसेल' होगोन आं बानलु बोरदोना गोसाथार जायो न'निनो बेखौ जगार खालामबाय आरो इयाव आं बयल खालामसै रुग्रोनोसै आं लोगोफोरखौ ओंखाम जानो हानाय नङा एसेल' बानायगोन दा ओंखाम जानाय नङा बेयाव एसे जानाय थाव होगोन आं लोगोफोर बांद्राय थांद्रायबाय रुग्रोनोसै केमेराथिं नायनायावनो बांद्राय थांलायबाय थावा नांथाब्ला नांथाबलि जाया बिदि थाव होनानै रुबा बांद्रायलायबाय थावा रुखांनानै दोनबाय आं आरो एवनोसै लोगोफोर आङो नै सासेखौ नायहैनि हा सानदोंमोन लेखा फरायनानै दं खोमा गैला मानसिया अबाव दं मिथिबाय जेरावबो बिसिनायावल' आरो ना टेंके ना मेंगे लेखा फरायनो होनाया मा जाखो ड्रयिंसो खालामहैलायबाय आरो ओइ नेवालावबो माबा गुगु आखिनानै सिथाबदों गावनो मा आखिदों ओमफ्राय फरायनो होनाया इदिसो आं पास्ता जाहोगोन होनलायबाय ओमफ्राय फरायनाया इदिसो जाबाय आरो ना गैला दिनै फरायनाय जाया सानदेबा मालाबाबो फराया जोंहा दसे फरायनानै गैलाबो बेनाथ' फरायनाया इदिनोसै आंहा एवनोसै लोगोफोर रिफाइनजों एवा आङो जाथि थावजोंनो एवगोन जानाय थावजोंनो बानलु थाइसेखौ होनोसै आङो पास्ता मस्ला एसे होना होबाय सया सस एसे होना होबाय स्राव स्राव जायो थाव होनानै माबाबा ससबो एसे होना होबाय आं लोगोफोर मोनबाय बाबा फैद' जगार लाखाजोब्बाय नै दै खुरै जगार लाखाजोब्बाय 11:40 जाबाय मा आखिदों मा गुफु ना मा बुस्थु बे लथार आखिनायाबो एख' बेलेग गैया बेदर पास्ता जानो पास्ताया मोनबाय नै पास्ताया खुरैयाव जाना आखाइ सुहैदां आखाइ सुहै बेसिनाव सुबाय ओंखामखौनो जानो हानाय नंला माथो ओंखाम जानोसैयावसो ओंखाम संबावनांसिगौसो ओंखामखौनो जानो हानाय नंला नोङो दिनै बेफोरखौ जायै फुङावबो ओंखाम जायाखै दा फुंबाव 11:30 जालायबाय ओंखामखौनो जानो हानाय नंला जादो जानानै दसे गेलेदो कालारा आखिखांबाय कालारा मा आखिखो गुगु नामा खालि गुगुल'सो गुगु थेबाय दैसो गांहोलायलांबाय जायैनि सिगां सानैनाबो फैया नोंनिया बोखार नामा दसे नंला नामा मासेखौ फैगोन जाबाय थां नै जानायखौ खालामसै होखानायखा एवनायावनो आरो लाबावबाय गोदैद्राय जागोन दिसु गोदैयानो मोनजाखानायखा गोदैयानो जाखानाय जाबाय दे गोदैखायानो आरो टमेट' सबखौ लाबावबाय रेबिट बायदि नुदों जानायल' जाबाय दिनैनि भिडिअ'आ खालि जानायल' आरो ओंखाम ओंख्रि संबावनोसै आं एबार दाहायबो जानायल' जासिगोन जाखांबाय लोगोफोर थुनोसै एबार फार्स्टआ गेलेहैलायबायलाय फुंनि बिट रुनाय आरिनायफोरखौनो सुवाखै फुंनि जानायखौनो सुबावाखै आङो 11:30 जालायबाय बे पास्ता जानायजों खनसेनो सुनोसै एबार एसेखौ सुग्रोनोसै लोगोफोर आरो सासेया मा खालामदों र' देखायनि हायावसो मालाया माखौ होयो जोंहा माखौ होयो जोंहा माइसुंनि पाउडार नाइसिलखौसो होबावो केराम गेलेलायबाय दे आं थोरसि सुहैनि दा गेलेखागोन आं गेलेथ'ला बेखौ गेलेहोनानै लोगोफोर नै आङो दालि आरो माइरं लाबाय ज' लाबाय आङो दालि आरो माइरं दिनैखौ ज' संगोन आङो गरमखायनो बाबाय दालि खनसे
ओंखाम खनसे संबाय थानो ज' संसै आङो लोगोफोर नायलांदों नोंथांमोना माबायदि सङो आं बेखौ सुग्रोना लानोसै आङो आं दिनै दालि ओंखाम ज'सो संगोन जेबो मैगं थाइगं होफाया दालिजों ओंखामजों ज' संसै लोगोफोर बाबाय गरमाव बेसेथ' दालि खनसे ओंखाम खनसे संबाय थानो फारसेथिं दाउ बेदरबो संगासिनो आङो दिनै दालि ओंखाम ज' संगोन बाबाया बिदिबासो मोजां मोनखायो दालि ओंखाम ज' संबासो केसारियाव होग्रा बुस्थुफोरखौ होआ लोगोफोर आं डाइरेक्ट माबानो ओंखामल' माबा माइरंल' माबागोन आङो इथिं ओंखाम जाननानै नै इथिं बेदर एवदों लोगोफोर मोनबायानो आलु सालु होलायाखै आङो डाइरेक्ट बयलार गोजा एवनानै टमेट'ल' होदों मोनसिगोनानो बेबो मोनबाय दोनबाय बेदर मोनबाय बर'फोर रेडि जाबाय आंनि थालिया केसारि ओंखाम जेबो भेजिटेबल होआलासिनो बाबाना माबा दङ दाउदै दङ आंना बयलार बेदर दङ बाबा फैदो जाग्रोनोसै लोगोफोर दैबो लाखाबाय नै जानायखौ भिडिअ बानायबाय थाला दुगैखांनानै गेलेबायसै नै फैदो ओंखाम जानोसै फैदो ओंखाम जाया बाहेरावसो होदों आं ओंखामखौ फै दाउ बेदरखौ जामारा दाउ बेदरखौ जामारा दाउदैजों ओंखामखौ जादो दे आंना दाउदैजों ओंखामखौ जादो नोंहा दाउ बेदर आरो बिट दाउदै नोंना बाबाना दाउदै आमलेट दाउदै जाग्रोनोसै लोगोफोर जानायखौ भिडिअ बानायबाय थाला बे साफा जोङो बिमा फिसा मोनफैलायबाय नै स्कुटिजोंसो हार्दिकनि न'आव थांदों हार्दिकनि न'आव थांनि हार्दिकआ आथिं बायदोंनो आथिं बायनायाव नाहैनि आथिं बायदोंनो उज्जवलनि लोगोआ डाइरेक्ट ओंखाम जानायनिफ्राय इयावसो लोगो मोनबाय लोगोफोर लोगोनि न'आव थांग्रोनोसै बेफोर मानसिफोरासो सानगासिनो दं खोमा मानो जों मा खालामगासिनो दं बिदि मबाइल लानानै बोले बोले मा जागोन दै जिङाव थांबाय थानोसै भिडिअ खालामला बाय बाय गोरो दानलायबोबा ओंखारथोलाय नै दैमा सेरावसो ओंखारलायबाय उज्जवला बेखौ लाना दखानाव हाबबाय गलटाय दि फिथाइ सामथाइबो लाबाय एसे गलटाय दि आरो बिस्कुट फिथाइ सामथाइबो लाबाय एसे माइकट गिसे डाइरेक्ट लोगो मोननाय लोगो लोगो माबायदि गेलेदों सानैबो माइकट गिसे ভাল হল ভৰিখন চাং কোনটো দুখ পাইছিলি ফুলিয়ে আছে দেখোন खना खाना गथ'आ आथिङावनो साइकेलनिफ्राय गोलैनानै लोरिनानै बुनानै दं दाबो सेमाखै बेखौनो नायफैबाय जोङो दसे দস্তি আৰু দিবি নালগে দে মোক তুহুন খা আৰু सिद्धानो नै आंना सबाबा खेबसेनो संहैबाय लोगोआ खामानि मावगासिनो आदै दंमोन बुरि एवगासिनोमोन ओमफ्राय लाजियोनो भिडिअ बानायनो बादा होदों बारा फिसालाया बामानिफ्राय बारा हले तुलानि ओमफ्राय बिमाया आंनिफ्राय लोगोफोर सफैबाय नै जानायाव मा मा होदों नायलाय जा खस्थ' खालामबाय इयो गरमावनो इस्लाब मोनि जाहोबाय जि जाबायबो हनै बाबायाबो गथ'आ अना खाना गोलैनानै साइकेलनिफ्राय गोलैनानै आथिङा लोरिदोंमोन बेखौनो नायनो फैदों जोङो भिडिअ आरो इफाले मा राननानै बयहाय हमायनाय दा होजोंहाय बारा भिडिअ बानायबाय थायाखिसै लोगोफोर ओमफ्राय एसे मोजां गाज्रि रायलायबाय बिमाजों बिफाजों ज'नो ओमफ्राय बेनि उनावनो डाइरेक्ट न'आव सफैबाय नै बारा भिडिअ बानायबाय थायाखिसै माबायानो हान्थुआनो माबादों जों सानोसो लोगोफोर साइकेलजों जेबो जाया खोमा होननानै नाथाय फिसा फिसा माबायानो मा जानो हागौ साइकेलनिफ्रायसो गोलैदोंमोननो आरो इयावनो इदि हान्थुआनो लोरिनाय रखम जानानै मुलि फुनदों थेवबाबो हामाखै आरो दासो लासै लासै हामदों मास मोनसे जाबाय स्कुलावनो थांनो हायाखै गथ'आ दा एसे हामहांबाय आरोना ओंखायनोथ' बिराद गिनांगौ गथ'फोरखौ नङा होमबा
बिराद गिनांथारगौ ओमफ्राय ओंखायनोथ' थाब मिथियाखैमोन आरो आंना फनबो रायलाय जायाखैमोन नालाय एसे गोबावजोंसो मिथिबाय ओमफ्राय थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय सोलाबाखै थांनो ओमफ्राय दिनै रबिबार नालाय थांना फैखानोसै होननानै बाबाजों आंजों थांना फैबाय आरो जोंनि बारा गोजानाव नङा बाबानि लोगो आरो नै खैथा जाखो टाइमा नायलाय बे केमेरा 6:53 जालायबाय मोनफैनायावनो दिनैसो गोजोननाय मोनबाय लोगोफोर नायनो थांनानै दिनैसो गोजोननाय मोनबाय आरोना गथ'खौ नायनो थांनो नागिरबाबो सोलाबाखैमोन दिनै रबिबारजों थांनानै फैहैबाय आं चेन्ज खालामहैनोसै होनबा नै चेन्ज खालामबाय लोगोफोर चेन्ज खालामनानै एबार आं मोनसे रेसिपि देखायनोसैलाय आइसक्रिम बानायनि आङो मोनायावनो बानायखाना दोननोसै गाबोन जानो मोनजानाय बायदि बाबाया खालि आइसक्रिमल' जानो नागिरबाय थायो बेनि थाखायनो नै गाइखेरजों आइसक्रिम बानायनि आङो बेखौ फुदुंखानायखा खावसे दोनग्रोनोसै आङो फवासेनि जख'जों बानायगोन आं आधा केजिनि गाइखेरा नैखौ फुदुंग्रोनोसै आङो नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ बेजों लोगोसे दिनैनि भिडिअखौ इयावनो फोजोबनोसै लोगोफोर आइसक्रिम बानायनायजों लोगोसे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोसे आइसक्रिम बानायनायखिनिखौ आङो नेक्स्ट भिडिअआवसो देखायनोसै दिनैनि थाखाय दोनथ'नोसै लोगोफोर मेंना फैबाय सानैबो बिमा फिसा नै नोंहाथ' चेन्जखौनो खालामहायाखै चेन्ज खालामहैदो थाङोबा थेंके खालि थेंकेखौल' मिथियो दिनैनि थाखाय दोनथ'बाय लोगोफोर आइसक्रिम बानायनायखौ नेक्स्ट भिडिअआव देखायनोसै मा इखौ माने सेलेक्ट खालामनो इखौ नायलाय मेगि जा गोसाखा बानलु नों जानो हागोन बेखौ जानो हायाबासो हागोन दे हायाबालाय हागोन गाबोन बानायगोन आङो हामारगोन दे होमबा बिसिनाङा दिनै थां गाबोन जागोन दे देबा कालार आखिनायखौ देखायफैदो आंनो ओमफ्राय थां गुगु आखिनाया देखायफैदो दे साहा लोंखांबा थांदो बिदि आखिदो नोङो नै उज्जवलि दिनै सानडेनि ड्रयिंआ आर्ट क्लासाव होआखै आङो होनांसिगोन लोगोफोर न'आवनो बिदिनो गावनि गोसोजों आखिबाय थायो इयो बेनो नायलाय माबायदि सिथाबना दोनलाबायदों गावनि आखिनायखौ आर्ट क्लासाव होनांसिगोन होफेराखै उन्दैनिफ्रायनो गावनि गोसो बायदि